सोमोन्दो लाखिनो ना अब्ला गासैजोंबो लाखि, नाथाय गोरोन्थियावबो गुबुननिफ्राय मिजिं हास्थायनाय माब्लाबाबो दालाखि। बेयो बेबादि जुग लोगो जायखौ नों जेसेबांनो आबोर खालामगोन एसेबांनो नों नेवसिजागोन। मोजां मोननायमोन ना जौनि निसामोन, जेखियानोमोन आसरितमोन। जिउआव नाङै नाङै सोलेरखौनो खंख्ला खालामलांबाय। मोजां मोननायनि मोन्दांथिया जों सानैखौ दांदोंमोन। फारागा बेनोल'दि नों मोजां मोनदोंमोन, नाथाय आं मोजां मोननायाव गोग्लैदोंमोन। आं गावनि हारसिं जानायखौ गिया, थार बुङोब्ला नंखाय सोमोन्दोखौसो जोबोर गियो। सिरियै थानाया आंनि गोहोसो, लोरबांथि नङा। हारसिङै थानाया आंनि हुदासो, मजबुरि नङा। गुबुन सासेनि मान सन्माननि मावनो गोनाङा सानैनि जायो, खालि सासेनि थाखायल' नङा। नाथाय थार बाथ्राया बेनोदि नों मोजां मोनदोंमोन, नाथाय आं मोजां मोननायखौ मावफुंलांदोंमोन। गिदिर बाथ्रा नङा, गिदिर खामानि माव, मानोना मानसिफोरा खोनायो खम, नुयो बांसिन। गाज्रि समखौ थांनो हो। नोंनि आंखौ नेवसिनाया सानसे नोंखौ गोबां गाबहोगोन, नाथाय नोंनि मेगननि मोदैखौ हुगारनो बै समाव आं गैया जागोन। अब्ला बुजिगोन नों थार मोजां मोननायनि ओंथिखौ आरो बुंगोन, सासे फाग्ला दंमोन आंनि थाखाय फाग्ला। गाबगोन बियो सानसे जाय नोंनि सायाव गाज्रि मावदों। नेवसिजागोन सानसे गुबुनजों बिबो, अब्ला उनदाहा खालामनांगोन बियो। मुलुगाव थार मोजां मोननायखौ मोननो बेसे गोब्राब। भिडिअ'नि जोबनायाव बेखौनो बुंनो सानोदि नों गोसो हमथा आरो गासैखौबो गावनि इसोरनो हगारना हो।